बेनो जादों 2 नं मालिफारा गामिनि गंसे गुदि फरायसालि, जाय गुदि फरायसालिनि मुङा 216 नं गोथैबारि एल.पि. स्कुल। सोरगिदिं नायोब्ला जोबोद समायना, बिबार बारिजों बुंफबनानै थानाय। दा माखासे नुथायफोरखौ आं दिन्थिनो, दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेबा मा रुमथाय? थाला मारिनायखाय आङो सिङाव हाबनो हानाय नङा, मानोना आङो मिटिंआवसो फैदोंमोन। बान्दोनि मोनसे मिटिं दंमोन। बियो मा रुम बेखौ मिथियासै आङो। ओरैबायदि माने नै माबा मोखाङाव समायना समायना बिबार बारदों आरो। नैबे जाबाय फिरफिला दिखांग्रा। सोर माने बे स्कुलाव फैनो बानांगौ जाखानाय देलाय, ओरैबायदि माने समायना साब साखोन सिखोन। वाह, मेगाजिनबो बानायबावो माथो नै। वाव, ओरैबायदि मोजां। बेबायदिनो जानांगौ स्कुलफोरा, साखोन सिखोन। नायलाय, ओमफ्राय फोरोंगिरिफोरनि लिस्ट दंना गैयाथाय नायनो। बे माफालाय, बे SMC नि, बे SMC। फोरोंगिरिफोरनि मुं दंना गैयाथाय बाव नायनि र'। फोरोंगिरिफोरनि मुं दङ नै। गाहाय फोरोंगिरि सामाचरन ब्रह्म, लक्षन बसुमतारी। माथो बुरजाथारमोनलै, बुजियासै आं। ना माबा जालांनाय, मानो रिटायार्ड जालांनाय नामा बेलाय? दा नैबे सिनु मेदामजों ओमफ्राय सुरेन बसुमतारी सारजों दं खोमादां बे जायगायाव। नै बेयावबो माथो वाल मेगाजिन। दा बिदि एक्टिभिटिस लाबाय थायोब्ला ओरैबायदि मोजां आरो बेबायदिनो जानांगोन। नोंथांमोना साननो हागौ नैबेखौ मोनसे गभर्नमेन्ट स्कुल होननानै, सरि प्राइभेट स्कुल होननानै। नाथाय बे नङा, बियो गंसे गभर्नमेन्ट स्कुलसो। सोरगिदिं साखोन सिखोन आरो।